बरपेटा जिल्लानि बरपेटा रोडआव बरपेटा रोड आन्चलिक ब्रह्म धर्म कमिटिनि खुंगा 30थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारि। बरपेटा जिल्लानि साहा बरपेटा रोड वार्ड नं 2 नि बरपेटा रोड ब्रह्म मन्दिराव सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थांबाय। बेनिनो नैथि सानखालि मोनसे गेवलां मेलनि हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होफैयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्मआ। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि रबिराम ब्रह्म लोगोसे गोबां ब्रह्म धोरोमारि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। बरपेटा रोड आन्चलिक ब्रह्म धर्म कमिटिनि खुंगा 30थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिया जाफुंसारनायाव गोजोननाय फोरमायदों बानजाय आफादनि आफादगिरि भबेन ब्रह्मआ। जों बरपेटा रोड आन्चलिक ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि 30थि बोसोरारि जथुम्मा खुंबाय। बिनि बे खुंगा बोसोरारि जथुमनि माबाया दिनै थुंगेबाय। बे खुंफुंनायाव जों जाय आलासिफोरखौ गुबुन गुबुन जायगानि आलासिफोरखौ लिंहरदोंमोन बिथांमोना नुजाफैनानै दिनैनि मिथिङाव मेहेरगोनां माने ओंथि गोनां बिबुंथि लाखिनानै धर्म आइ बाबा भक्तमोननो माने माखासे गियाननि बाथ्रा बुंलांदों आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोना जोंनो मोजां मोजां गियान होनानै दिनैनि बे मिथिंखौ जाफुंसार खालामदों। सानबेसेनि हाबाफारिमोन? हाबाफारिया जोंहा साननैमोन, 6 जानुवारि आरो 7 जानुवारि। शनिबार रबिबार। बबे बबेनिफ्राय बाहागो लाफैदोंमोन? बे मिथिङाव जों ओरैनो लकेल माबा हिसाबै जोंनि बे बरपेटा रोड आन्चलिक कमिटिनि आन्दाराव गासै 10था गामि दं। बे 10था गामिनि आइ आफामोन भक्त बाबामोना गासिबो हेफाजाब होफैदों। बिखेखै जोंनि खाथियाव थानाय बे बाजिगाव गामि, राङासारा गामि, साफा खामार 1 नं 2 नं दं, धुपगुरि, आलिगुरि आरो ओमफ्राय नजार, पालसिगुरि बेबायदि गामिफोरनिफ्राय आइ बाबामोना फैदों। बरबरिजार बे गामिनिफ्रायबो फैदों। फैनानै बिथांमोनहा नुजाफैनाय लोगोसेयैनो बिथांमोना रां रुफाजोंबो जोंखौ मदद होदों आरो बिथांमोना फैनानै जोंनि दिनैनि बे मेलखौ जाफुंसार खालामनायाव मदद होदों। गेवलां मेलाव सोरबाफोर आलासि महरै बाहागो लादों? जों बे गेवलां मेलाव जोंनि ब्रह्म धर्मनि बोदो ब्रह्म धर्म आफादनि डेपुटि चिफ रबिराम ब्रह्म, ओमफ्राय जाहा माबा फैदोंमोन बिस्ति नार्जारि, लेङाइ प्रसारक, प्रधान दुलाराय ब्रह्म धर्म आफाद आरो बेनिफ्राय मुस्रि आफा अंकुर ब्रह्म, फोसावदिं नेहाथारि आरो ओमफ्राय फैदों लोगोसे आइजो आफादनि नानु ब्रह्म। बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव नुजाफैनानै धोरोमनि सोमोन्दै गोबां मोजां मोजां बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनानै होदों आरो बेनिफ्राय रायजोफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो बे बरपेटा आन्चलिक कमिटिया बोसोरफ्रामबो जोङो खुङो। ओमफ्राय बियो जोंनि गामियाव माने गुबुन बेलेग बेलेग गामियाव खुङो आरो बे हिसाबै जोंनो जोंनि बरपेटा रोड आन्चलिक ब्रह्म धर्म मोनसे समाज दङ। बे समाजनि बिबान होनायाव जों बरपेटा रोडआ बेखौ रुजुना लायो आरो बेनिफ्राय बे बोसोराव जोङो बे आफादखौ खुंनानै हरो। देग्लाय बे माबाया गासै फैयै फैयै 30 बोसोर जाबाय। एबारनि माबायाव बिखेक माबा दं, मा होनो जों बर'फोरनि बादैबो ब्रह्म समाज इनि बादैबो
जोंनि बेहाय बाथौ धर्मावलम्बीबो दङ गुबुन गुबुन माबा दं गासिबो हेफाजाब होलायदों एज ए बर' हिसाबै धर्मखौ लानानै नङा बयबो बर'फ्रानो माने हेफाजाब होफैदों आरो लोगोसे गुबुन हारिनि दंदेरो जोंजों माने बङालि सम्प्रदाय बिथांमोनाबो फैदों हेफाजाब होदों ओइ माने आफादाव एसे बिसोरबो खोनासंफैदों गतिके मेहेरगोनां जादों आरो बे बेलायाव जोङो बे बोसोरारि जथुमखौ खुंनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफ्राबो माने मोजां मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो जों रायजो राजाखौ खावलायनो लुगैयो जाहाथे बेबायदि इयुनाव जोंनि बे धर्म प्रसार खालामनाय बे सम्मिलनफ्राव माने जोंनि माबाफ्राव जेरै रायजोफ्रा मदद होलायो बेखौ जों आफादनिफ्राय जों खावलायो आरो बरपेटाराव जों बर'फ्रा साराउन्डिं बरपेटाराव बहुद बर'फोर दङ फ्राय माने 300 न'खरनि एबाब दं आरो गतिके बेहाय ब्रह्म धर्म दं ओमफ्राय बाथौ दं बिखेखै ब्रह्म आरो बाथौ दं ओमफ्राय ब्रह्म आरो बाथौ बे मोननैयानो दं बांसिनानो अबयसे बाथौ धर्मनि माबायानो बांसिन दं जोंनि ब्रह्मफ्रा मथा मथि 40 न'खरसो दं आरो 40नि आप जागोन नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।